बिराद गोबाव जाबाय सोरखौबा रायखुमालायदो दे। ओमफ्राय गामियाव ओंखारबाथाय सोरनिबा खोथा खोनायाबाथाय आंबो बोरैबा मोनथारो। सोरनिबा खोथा रायलायनो मोनाबाथाय गोसोखौनो गोजोना मोनो। आंहाथ' लोमजानो ओंखारलायो रायखुमानो मोनाबाथाय। ओइ रांगाव नोंलाय मानोथो खानायखौ हास'खो? आंना खानाया बिराद गदोंमोनहाय जदोंमोन बेनिखायनो हास'बाय आं। आंहाथ' नाजि बुदांजों नांलाय दासान्दि खानायानो गगासिनो। होमबालाय हास'नानै लादो। नुबाय दानि जुगनि सिख्लाफोरखौ माबायदि आखलनि फान्था फुन्था ड्रेस गाननानै खानाय गुसुं हानानै माबायदि हौवानि खोथा रायलायलांखो। सोहोराव थानानै नोगोराव थानानै बेफोरखौनो सोलोंनानै फैदों आरो बिमा बिफायाबो एसेबो थाल लाथारा। थालानो बिफाफोरा दाहार ब्रुं जाजोबनानै जौ फाग्लासो जानानै दङ। फिसाफोरनि खबर लानो उदिसानो गैला बिसिना जौजोंनो गबोनानै थासै। बेनिखायनो फिसाफोरनि आखलाबो जाला। सोहोराव थानो मोननायजों मोजांसिन जाबाय आरो गाननाय जोमनायनिबो धं गैला। दख'नाखौथ' गानखालानोसै खालि टाउनाव थांनानै खानाय गोजा खालामनाय खानाय गुसुं खालामनाय बेल'सै आरो। माथो दखानिसो बबेनिफ्राय फैखोहाय नोंलाय? सनिबार हाथायाव थांदोंमोन आं एसे बाजार खालामनो। मा लाबोखोहाय आब'? नै फिसाजोआ दख'ना गांसे बिदोंमोन बेखौनो लाना फैदों आङो बैसागुआव गाननो होनबाय थानायखाय। मोजाङानो दे बैसागुनि दख'ना होफैबाय। जोंनाबो बिबाय थादों र' होथ'वाखै आं। बैसागुनि दख'ना नांगौ होननानै बिबाय थानायखाय जरासे बायनानै लाबोबाय आं। नोंस्रा थाथ'दो अमानो आदारबो होनांगौ थाथ'दो नोंस्रा। हाथायावनो सानफ्रामबो थांबाय थायो हाथाय खेबफ्रोमबो गारा बहानिफ्राय फैसा मोनबाय थायो बेलाय हौवा गैया मा गैयानो। आनोथ'हाय जोंफोराथ' हौवानाव बिबाबो मोना बे हौवा गैयानो बहानिफ्राय दख'ना बायनो फैसा मोनबाय थादों। मैगं थाइगंफोरखौबो गोथाव जाथारसैनो दाना गोदो सोमजा जानाया दैजों। बेनोथ'हाय बुंबा गाज्रिसो मोनो जोंफोरा नंगौखौसो बुङो बेखौनो रायखुमादों सानो। नङाबा जोंफोरा रायखुमाफेरा रावनिबो गाज्रिखौ सानथारा। हाबाब बाइक सुथायलायनाय सोर सिख्ला थिखांनानै लाना थांखो बेलाय? जानोहाय बिसानाव सिख्ला फैबाय थानाय नुसै आं दाना। गोसथोनाय सिख्लासो ना मासो बेबा? माथो बुंबावनो आरो दानि जुगनि सेंग्राफोरखौलाय सिख्लाल'। आंना फिसाफोरा बिदि नङाहाय सनाथार आंना। जोंहानाबो बिदि नङा आरो बिराद लोखि जोंहानाबो माइनाव दादेरनाय बिराद मोजां। जोंहाना फिसा हौवायाबो हिरा लुदेरनाय मोजांथार। गाज्रि मानसिफोरजों लोगो जाया जौ सेरेब लोङा बिराद मोजां सना फिसा हौवा खांबाय आं। जोंहानाथ' आरो मोजांसिनबावसो जेबो जाया थांखुबो जाया सिगारेटबो सोबा साहाबो लोङा बिराद मोजां। जोंहाना दैल' लोङो ओंखामजों लोगोसे। जोंहानालाय आं जेखौ जानो खोन्थायो बेखौसो जायो। नै सिख्लाखौ लाना थांफिनलायबाय दा। आयौ मानोबा फैब्रबदोंमोन दसेनो। माथो बुंनो आरो दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरनि आखलखौलाय बुंबा जोंफोर बायदिखौसो गाज्रि सानो। जोंफोर बयनिबो मोजांखौसो हास्थायो जोंखौसो गाज्रि नङो मानसिफोरा। बमब्र नै जों गामिनि बुरिफोर थेमा नायलायनानै मानसिफोरखौ रायखुमाबाय थायो। जोंखौ माबा मोनसे बुङोबा नों जेबो साननाङा दे। बेफोरबायदि CCTV केमेराया मोनफ्रोमबो गामियाव थायोलै जोंनावबो थायो रायखुमालाबाय थायो। जोंहानि बिमायानोबा रायखुमायो। हनै सासे फैलायबाय सेंग्रा लानानै इनि सोरथाय सेंग्राखौबो नुफेराखै आं गामियाव। माहाय सानसे जावैसो नामा? नङाहाय मादै क्लास फ्रेन्डसो नटबुक लांनो फैदों जोंहानाव। फोरबायदिखौ आंगि साननानै नटबुकजों थगायना गालांलायबाय आरो। नुबाय माबायदि हौवा सेंग्रा लानानै गिदिंबाय थादों गामियाव न'आवबो लाबोलायबावग्रा जाबावबायसो। बिदिखौ ना मिटिं खुंनानै थिगसे बुनांगौहाय। नाथाय बिसोरनि थाखायनो जोंफोरनि फिसाफ्राबो गाज्रिसो जालांनो हमदोंसै आरो। सेंग्रा सिख्लानि रायखुमानायखौ दोनथ'दो। दायो गामिनि बिखुनजो बिहामजोनि नांलायनाय सोरनिबा खोथा खोन्थालाय। जोंहाना बिनानावनि बिहामजोआ जाथारा नांलायलायबाय थायो बिखुनजोजोंनो जाथारा। आंनि बिहामजो जानाय मोनबा दोखो बुग्लिगौमोन आं। जोंहानि न' खाथिनाबोलाय नांलायलायबाय थायो बिहामजो बिखुनजोआबो जेना बिहामजोआबो जेना। फिसालाया ओंखायनो दाखालि न' गारना थांनो ओंखारलायदोंनो। लु बा रायखुमा पार्टिफोर सोरनि खोथा रायखुमागासिनो दंब्रा? आंनि खोथाल' रायखुमानो बाखिसै खोमा ना? ओइ फाग्ला हामगौ नामा बिदि बुंनो? जोंलाय सोरनि खोथा रायखुमानांगौ जाखोसै? सोंदों रायखुमायो नालाय नोंसोर थेमा नायलाय थेमायाबो रायखुमानो थाखायसो लाखायोब्रा नोंसोरलाय नङालाय नङाबा थेमाखौखि दानि जुगाव दोनबाय थाबावोलै। थेमा बिजनेस खालामसै आं नोंसोर बायदिनि खर'आव लुयै होनो रायखुमालायबाय थादों ओमफ्राय नायलायनानै नङा होमबा? ओइ फाग्ला मा होननाय जादों? जंखायदों आयं। रायखुमालायबाय थादों नोंसा थांसै आं। अमा राजाया नोंसानि हौवानि फंबायनि फिसालासो नङा होनबा? नंगौ माथो बुंनो
खुगायानो बारा उन्दैनिफ्राय लेब लेब बिमाया मा जाना खांखो थास' फाग्लासो मोनसे खोथा आयंनि फिसाजो बै गेजेराव थेमा नायनाय मादैनि फिसालाजों बेसर बारियाव दाखालि हमजादोंनो ओमफ्राय मानसिजों फैजाबायबोनो आरो थिनथा ता थिथा थिथा थिनथा ता ता होनलायनाय ओमफ्राय रायखोमाबावदो बेलेगफोरखौ रायखोमाग्रा